Good morning लोगोफोर नालाय आंना फुल बिफाङा अखा सिजोबथारसै नालाय ओंखायनो जा बेला बेथा दिखांनो फैलायबाय आरोखि आङो ना उफाय गैया नै अखा हानायाव थिखाङाबाथाय सेस गाज्रि जाजोबो बिसिनानिफ्राय सिखारा ओंखायनो होथारबाय आङो नै फैनाया हाखु दाखुनो बार नङाबाथाय गाज्रि जाथारगोन आयै अन्थाव बाथाव इजिलियाफ्राथ' सेस जाजोबखायो फासावनो थिखांग्रोथारनोसां लारि दोनजोबनोसै आङो बेयावनो एसेबो थिखांनांनाय नङा एसे गोजौआव खाखायो बे बारा जाबाथाय थिखांजोबनांगौ बेखौबो माबाजों बारजों फुरा खारा जाजोबनो नागिरो ओंखायनो माखासेखौ गाहायावसो दोनखाथारखादों आङो आगखौ ओरैहाय थिखांफैजोब्बाय आङो नै थारमाने ओरै गोजौआवहाय थिं दं नालाय बिनि गाहायाव दोनजोब्बाय आङो ओंखायनो माखासे थिखांनानै दोनफैजोब्बाय आरो उफाय गैया बिदिनो दोननांगौ जायो आङो दोनफैबाय आं माखासेखौ नै थारैनो अखा हानानै फुरा दैबाना बायदि जालांजोब्बाय फुलफ्रानो बोरैबा जाजोब्बाय आरोना जा दुखु मोननो ओंखारो बेबायदि अखानि थाखायनो फुल बिफां गायबाबो फुल गायग्रा जायगा मोजां गैया नालाय थिखांखा नै सिङाव दोनबाबो गाज्रि जायो अखायाव दोनबाबो गाज्रि जायो बिराद दुखु मोनथाव आरोना सान्दुं नांनाय जायगाबो गैया बिस्रा बासायसिगोन जे अखा हानायाव नै दसेनोबा दैबाना जाजोब्बाय बेसेबांबानो फुल गायग्राया बाना